हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ मोनसे इन्टारेस्टेड भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनखौ फारियै नायलांगोन होननानै आं आसा फारिबाय। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि सोंनायनि फिननायखौ कमेन्टआव हरगोन होननानै आं आसा फारिना थाबाय। नोंथांमोननि फिननायखौ आं अरायसम नेना थागोन। भीगी भीगी सड़कों पे मैं तेरा सेथि नाम्बारनि सोंनाय। से नाम्बाराव दङ जाबा जाना खिनो रोङा मा बेला? आरो नैथि नाम्बाराव दं आंखौ जाहो अब्लानो आं थांगोन, नाथाय दै लोंब्ला आं थैगोन मा बेला? थामथि नाम्बाराव दं आंनि गस्लाखौ नों खुब्ला नोंसो गाबगोन आं गाबा मा बेला? ब्रैथि नाम्बाराव दं फिसाया खियो बिमाया आजावो मा बेला? आरो बाथि नाम्बाराव दं दै सिङाव लेखा लिरो मा बेला? आरो द'थि नाम्बाराव दं बिदि सागोर बहा दं जेराव दै गैया मा बेला? स्नि नाम्बाराव दं मानसिया जिउआव बयनिख्रुइबो बांसिन माखौ खोनायो? दाइन नाम्बाराव दं हायाव होबा बाया दैयाव होबा बायो मा बेला? हायाव होबा बाया दैयाव होबा बायो मा बेला? गुथि नाम्बाराव दं खुगाजों जायो खुगाजोंनो खियो मा बेला? जि नाम्बाराव दं उन्दैनिफ्रायनो थाखो थाखो गस्ला गानो मा बेला? आरो जोबथानाय 11 नाम्बाराव दं मा जिनिस बेलाय जेराव जों नुनायखौ खानायाबो नुयो? नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो। लोगोसे आंनि चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो थुनानै अलाव लादो। नोंथांमोननो बिदिनो गोदान गोदान इन्टारेस्टेड भिडिअ फैयोब्ला नोंथांमोनाव गिबियावनो नुजाहैग्रोयो। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनबाय। बाय बाय।